इसोरजों दावबायनाया जेब्लाबो गोजोननायखौ लाबोयो। मानोना इसोरनियाव गोजोननाय आरो खुसिनि बुब्लिफोर दं। बेजों लोगोसे रंजानायनि समफोरखौबो जोङो मोननो हायो। थेवब्लाबो माखासे समाव गोरान आरो निजोमनि बुब्लिफोरबो जोंनि जिउआव फैयो। गाहाम बाथ्रायाव जेरै जोङो खोनानो मोनो मार्कुसनि 4:35 सोलोंसाफोरनि इसोरजों दावबायनायाव गोरान आरो निजोम समखौ मोनदांनायनि मोनसे फोरमायथि। जोबोद मोनाबिलि जाबायमोन। हर गेजेरनि खाथियाव सफैबायमोन जेब्ला जिसुजों लोगोसे सोलोंसाफोर जाय गंसे नावाव गाखोदोंमोन मोनसे गिदिर बारहुंखानि गेजेराव बिसोरो मोगा-मोगि जानांदोंमोन। गाहाम बाथ्रायाव जोङो फरायो मोनसे गिख्रंथाव बारहुंखाया फैदोंमोन आरो गुथालफ्रा नावनि सायाव हाबनो हमबायमोन। जोङो मिन्थिगौ ने जिसुनि माखासे सोलोंसाफ्रा ना हमग्रामोन। बिसोरो लैथोआव गोबां बोसोरहालागै थाबोनाय सुबुंफोर। बिसोरो गोबां समहालागै मिथिंगानि रागा आरो गोख्रोंथिजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिसोरो लैथोआव गोबां बारहुंखाफोरजों लोगो मोनबोखानाय सुबुंफोर आरो मोनथिखानाय एक्सपिरियेन्स गोनांफोर। नाथाय नैबे बारहुंखाया गिख्रंथावनिफ्रायबो जोबोद गिख्रंथावसिन महरै नुजाथिदोंमोन। बेनिखायनो सोलोंसाफ्रा जोबोद गिदोंमोन, गिखांनाय फैदोंमोन। बिसोरनि खोमायाव थैनायनि सोदोबफोर रिंखांनायजों आरो मेगननि सिगाङाव मोनसे गिख्रंथाव जोबनायजों सोलोंसाफ्रा जिसुखौ नुनानै सोमोनांदोंमोन। मानोना जेबो गोसो गैयाजासे बायदि जिसुआ दंमोन। जों फरायनायाव मोननो हायो जिसुआ गादियाव गोदो उन्दुलांगासिनो दंमोन। जेब्ला सोलोंसाफ्रा बेबादि रेहाय गैयै गिख्रंथाव जाथायाव सहैदोंमोन अब्ला बिसोरो गाबनायजों जिसुखौ बुङो, "अ प्रभु, जों थैनोसैखौ नों जेबो जिंगासिया नामा?" बिसोरनि नावा जायखिजाया समावनो गोदोनो हासिगौ आरो बिसोरो गासैबो गबनो हागौ। बारहुंखाया जोबोद गाज्रि रोखोमै साग्लोबनो हागौ आरो गुथालफ्रा बिसोरखौ जायखिजाया समावनो उल्थायनो हागौ। बिसोरनि थाखाय समा गोख्रै खारगासिनोमोन। नाथाय जिसुनियाव गिनाय गैयैखौ नुनो मोनदों। बेफोरबादि जाथायखौ खेल खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिसोरो जिसुखौ गाबख्रावनायजों बुंदोंमोन, "अ इसोर, नोङो जेबो जिंगासिया नामा? जोङो थैनोसै।" ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, जोंबो जोंनि जिउआव बेफोरबादि सोदोबखौ बार बुंबाय। "अ इसोर, नोङो आंनि थाखाय जिंगासिया नामा? केयार खालामा नामा?" जेब्ला जोंनि न'खरफोराव हामनो रोङै लोमजानाय फैयो अब्ला जोङो गाबखाङो, "अ प्रभु, नोङो आंनि थाखाय जिंगासिया नामा?" जेब्ला जोंनि जिउआव हारसिं मोननाय आरो दुखु सैसोनांनाया सफैयो अब्ला जोङो बुङो ने, "अ प्रभु, आंनि थाखाय जेबो साना नामा?" जेब्ला जोंनि संसार जानाया न'खरफोरा बायो, थेर बेथेर जायो अब्ला जोङो फोरबुखौ बुङो, "अ प्रभु, आंनि थाखाय जिंगासिया नामा?" जेब्ला मावनानै जानो थाखाय जेबो गैयै, इयुनखौ खोमसि जोंहाय बुंफबनाय नुयो अब्ला जोङो इसोरखौ बुङो, "अ प्रभु, आंखौ केयार खालामा नामा?" जेब्ला जोङो हारसिं जायो, लोगोफोरा जोंखौ नागारो, जिउआव ओंथि गैयै नुजायो, गुबुनजों नेवसिजायो, फेलें जानायजों साग्लोबजायो अब्ला जोङो बुङो, "अ प्रभु, आंनि थाखाय जिंगासिया नामा? केयार खालामा नामा?" नैबे सोंलुआ जोंनियावहाय फैयो। जेब्ला जोङो गाहाम बाथ्राखौ मोजाङै फरायो अब्ला मोनथिनो मोनगोन दि बे नावजों दावबायनायाव थांनाया सोरनि सानखांथिमोन,
सोरनि प्लानमोन गाहाम बाथ्रायावनो फिननाय दं लोगोफोर। मार्कुसनि 4:35 दं। बै सानखालि मोनाबिलि जाबाय। बियो बिसोरखौ बुंबाय, जों लैथोनि गुबुन फारसे बारलांनि। मा होनो? जों लैथोनि गुबुन फारसे बारलांनि। लोगोफोर, नावजों लैथोनि फारसे थांनो नागिरनाया आरो साननाया सोलोंसाफोरनि नङामोन, नाथाय जिसुनि लिंनाय आरो साननायमोन। बेनिखायनो बारहुंखाजों मोगा-मोगि जानाया मोनसे जाब्रबथाय जाथाय नङामोन। दै दोहौजों नारसिन जानांबाबो थांनानै थाबावनाया खाफाल गोनांनि बाथ्रा नङामोन। बे जाथायजों फोरबुहा मोनसे थांखि दंमोन। बेहा मोनसे ओंथि दंमोन। नंगौ, सोलोंसाफोरनि थाखाय बियो मोनसे गिख्रंथाव बुब्लिमोन। नाथाय इसोरा बे गिथावना समाव बिसोरखौ गावनि सायाव फोथायनो फोरोंनोसो बाहायदोंमोन। नंगौ, सोलोंसाफोरनि थाखाय बियो जोबोद खैफोदनि सममोन। नाथाय बे गोनांथार बुब्लिखौ इसोरानो बाहायदोंमोन सोलोंसाफोरखौ गावनि सायाव फोथायनो फोरोंनो थाखाय। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जोंनि जिउनि बारहुंखाफोराबो आनजादनि सम। जोंनि हेंथा एबा गाज्रि बुब्लिफोरा सोलोंनायनि सम। जोंनियाव थारैनो फोथायनाय दंना गैया बिनि थाखाय आनजाद नायनायनि सम। फै जों अब्ला ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर खैफोदनि बुब्लिफोराव एबा समफोराव इसोरखौ फोथायनायाव गोथौसिन जानो सोलोंनि, जाहाथे जोंबो इसोरनि बै बारहुंखाखौ बिथोन होनाय सोदोबफोरखौ जोंनि जिउआवबो खोनानो मोननाय बायदि आरो जोंबो जोंनि जिउनि गिख्रंथाव समफोरखौ सौसिलांनो हानाय बायदि जोङो इसोरनि खाथिसिनाव फैदोनि ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर।